लोगोफोर नोंथांमोन आङो मोनसे इम्पोर्टेन्ट भिडिअ लानानै फैदों आरो बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय जोबोर हेल्पफुल जागोन। दानि जुगावथ' बयबो मबाइल फन इउज खालामो, बयबो लेपटप इउज खालामो बा डिजिटेल गेजेट इउज खालामो। नाथाय थारैनो नोंथांमोना खोनादों हेक जानाय बाथ्राखौ। माब्लाबा नोंथांनि मबाइलखौ सोरबा साइबार सिखावा माने साइबार थिफ बा साइबार क्राइम खालामग्रा मानसिफोरा मा खालामनो हागौ, हेक खालामनो हागौ। हेक मिन्स मबाइलाथ' नोंथांनि, नाथाय नोंथांनि बे मबाइलनि थ्रुयै नोंथांनि माखासे डाटाफोरखौ, इनफरमेशनफोरखौ आरो लोगोसे मा खालामनो हागौ, नोंथांनि केमेराखौ मा खालामनो हागौ, इउज खालामबाय थानो हागौ। नोंथाङा जेराव थाङा मानो, जि मावा मानो गासैखौबो नायखोमाबाय थानो हागौ। नोंथांनि एकाउन्ट, बेंक एकाउन्ट बा गासैबो रोखोमनि पासवर्डखौ खावनानै नोंथांनि जेसेबां प्रपार्टिस दं डेस्ट्रयबो खालामनो हागौ। नोंथांनि जि पार्सनेल जि माखासे जायखौ सेक्रेट भिडिअ फट' बेफोरखौ मा खालामनो हागौ, भाइरेल खालामजोबनानै नोंथांखौ मा खालामनो हागौ, ब्लेकमेल खालामनो हागौ। जायफोरखौ जोङो साइबार क्राइम खालामग्रा सिखाव होननानै बुङो बा साइबार थिफ होननानै बुङो। स' बेबायदि सुबुंफोरा अरायबो नोंथांखौ खैफोदाव खोलैनो थाखाय नेगासिनो थायो। स' आं बेवहाय दिनै नोंथांमोननो मोननैसो बाथ्राखौ बुंगोन, बे जोबोर इम्पर्टेन्ट जागोन। नोंथांमोनथ' आं राजखान्थिनि भिडिअ लाबोयो, दावहानि भिडिअ लाबोयो, बबेबा साइन्सनि भिडिअ लाबोयो। नाथाय बे भिडिअआ जाबाय नोंथांनि सानफ्रोमबो जिउजों लोब्बा थानाय भिडिअ। बेयो नोंथांनि लाइफनि सबसे इम्पर्टेन्ट भिडिअनि मादाव मोनसे। माखासे बिथांमोना बेखौथ' खोनादों, नाथाय बे मा बुस्थु बेखौ मिथिया। नाथाय नोंथांमोना खिन्थानो नागिरदों, नोंथांनि मबाइल फना जुदि हेक जायोबा, हेक जादों ना जायाखै बेखौ माबोरै आन्दाज खालामगोन। बबेखानि बेजों आं जाय बाथ्रा बुंगोन 100% मिथिजोबा। नाथाय जेनेरेलि मबाइल फना जुदि हेक जायोबा मोननैसो साइन बा बेवहाय मोननैसो सेन्स नुनो मोनगोन नोंथाङा मबाइलाव। बै नुनो मोननायखौ नोंथांमोना खिन्थानो नाजादों। जाबायदि जुदि मबाइला हेक जायोबा नोंथांमोना आन्दाज खालामनो हायो, नोंथांनि जि डाटा, बे डाटा कनजिउमसना जेनेरेलि जेसेबां जोबनांगौमोन, नोंथाङा जेसेबांखिनि इउज खालामो बेनिख्रुइबो बांसिन जोबनाय नुनो मोनगोन। माने अभार कनजिउमसन अफ डाटा, एमबिखौ थाब थाब जोबनाय मोनगोन आरो नोंथाङा जेसेबां भिडिअ नायदो बेयाव जेसेबां जोबनांगौमोन गुबुन सानफोराव, नाथाय हेक जानायनि उनाव नोंथाङा बेखौ थाबसिन जोबनाय नुनो मोनगोन। बबेखानि बेयो 100% साइन नङा। माब्लाबा नोंथाङा जुदि गोबां HD बा फुल HD बा 4K भिडिअ नायबा एमबिया थाब जोबनो हागोन। नाथाय इन जेनेरेल नर्मेल भिडिअ नायसेयावबो थाब जोबनाय बायदि जुदि मोनदोंबा नोंथाङा आन्दाज खालाम जे नोंथांनि फना हेक जानो हागौ बा नोंथांनियाव खायसे जेरै किलगार होनना बुङो ना, खायसे जेरै मेलवेयर होनना बुङो, भाइरास होनना बुङो, बेफोरो बेवहाय इनस्टल जानानै थानो हागौ। आरो बेल' नङा, जुदि नोंथांनि फना नाङा फाङानो अभार हिट जुदि जादोंबा बेवहायबो नोंथाङा मिथियो जे नोंथांनि फना हेक जानो हागौ। बबेखानि अभार हिट जानाया हेक जानायनि थाखायल' नङा, माब्लाबा गुबुन कारनावबो जानो हागौ। नाथाय अभार हिट जुदि ओरैनो जाबाय थादोंबा, ओरैनो दोननायावबो, अब्ला नोंथाङा मिथिनाया मोजां, नोंथांनि फना हेक जानो हागौ। आरोबाव माब्ला मा जानो हागौ, नोंथांनो प्रेंक कल फैनो हागौ, नाङा फाङा कल फैनो हागौ, सिनायनो मोनि सासपिसियास कल फैनो हागौ, सासपिसियास मेसेज फैनो हागौ, बायदिसिना अफार फैनो हागौ, बा नोंथांनि फन नाम्बारनि हेफाजाबै नोंथांनि फन नाम्बाराव मा बबेबा वाट्सएप मोनसे बेबायदि फैनो हागौ। वाट्सएप नाम्बार, नोंथांनि फन नाम्बारा बबेबा वाट्सएप ग्रुपआव एन्ट्रि जानो हागौ, नोंथाङा मिथिस्लाबा जासे बेबायदिबो जानो हागौ। स' बायदिसिना रोखोमनि जानो हागौ। स' बेनिफ्राय अरायबो हुसियार। आरो मा जानो हागौ, माब्लाबा नोंथाङा कल खालामनायाव आनइउजुवेल साउन्डबो खोनानो हागौ। सोरजोंबा रायलायनायाव आनइउजुवेल साउन्ड बा जायखिजाया कलाव मा आनइउजुवेल साउन्डबो खोनानो हागौ नोंथांमोना। बेफोरबो मोनफा मोनफा मा हेकिं जानाय बा हेक जादों होननानै आन्दाज खालामथावना मोननैसो सिम्बल। माब्लाबा नोंथांनि फ्रन्ट केमेरा, बेक केमेरा बेफोरो नोंथाङा अन खालामाबाबो अन जानानै थानो हागौ। अन जानाय जिहेथु हिस्ट्रियाव अन जानानै थानो हागौ। आरो माब्लाबा नोंथांमोना ओरैबायदि नुफ्लांनो हागौ जे नोंथांनि जि कल रेकर्डसआव मा नोंथाङा कल खालामाखैमोन, नाथाय कल जाना थानो हागौ। बबेखानि बेफोरखौथ' डिलिट खालामनानै दोनखागोन जाय हेक खालामो। बेनिखायनो बेफोरनि थ्रुयै मिथिजोबनो हाया गासैबो बाथ्राखौ। पारसिस्टेन्स पप-आप्स, बेबायदि पप-आप्स नुनो हागौ नोंथाङा सम सम। बा मा जानो हागौ, नोंथाङा जाय एप्लिकेसनखौ माब्लाबा नुवाखैमोन बेखौ नोंथाङा जुदि फुललि मबाइलखौ चेक खालामनायाव नुफ्लांनो हागौ, जायखौ नोंथाङा माब्लाबा इनस्टल खालामाखैमोन। मानोना बेखौ स्क्रिनाव नुवाबाबो बे आन्डारग्राउन्डआव बे थाखोमानो हागौ। बबेखानि खायसे ओरैबायदि एप्लिकेसन दङ जायखौ माब्लाबाबो नुनो हाया। नाथाय गासैबो जुदि मबाइलखौ चेक खालामबा बेखौबो नुनो हायो, माब्लाबा दोनखुमानाय एप्लिकेसनखौ। स' बेबायदि नोंथाङा नुनो हागौ। आरो माब्लाबा नोंथाङा आनरिकगनाइज आउटगयिं कल, बबेखानि आं बेखौ बुंखांबाय। आरो माब्लाबा नोंथांनि मबाइलाव नोंथाङा जायखौ इनस्टल खालामाखैमोन एन्टि मेलवेयर बेबायदि एप्लिकेसन नुनो हागौ।
बबेखायनो एन्टि मेलवेयर एप्लिकेशनखौ नोंथाङा जुदि इनस्टल खालामदोंमोनब्ला बे जुदा बाथ्रा जागोन नाथाय बेबायदि नोंथाङा खालामालासिनो नुनो हागौ नोंथाङा डाउनलड खालामालासिनो नोंथांनि मबाइलाव खायसे एप्लिकेशनखौ जुदि नुदोंबा नोंथाङा मिथिखादो नोंथांनि मबाइला हेक जाबाय आरो माब्लाबा नोंथांनि मबाइलनि पासवर्डआ चेन्ज जाना थानो हागौ रावबो दाङालासिनो नोंथांनि मबाइलखौ सोरबा गुबुन मानसिया दाङियावबो जुदि पासवर्डआ चेन्ज जानानै थादोंबा सोरबा गथ' फिसा माबा माबि खालामनानै पासवर्ड चेन्ज जाना थानाय खोनाखै आं बेवहाय माब्ला रावबो दाङालासिनो नोंथांनि पासवर्डआ जुदि चेन्ज जादोंबा नोंथाङा मिथिखा नोंथांनि मबाइला हेक जाबाय गेजेर गेजेर जुदि पासवर्ड चेन्ज जानायनि हिस्ट्रिखौ जुदि नोंथाङा नायनायाव नुदोंबा जे पासवर्डआ चेन्ज जादोंमोन आमुक खालि अथ'स नोंथाङा खालामाखैमोन अब्ला नोंथाङा मिथिखादो नोंथांनि मबाइला हेक जाबाय खारन बै हेक खालामग्रा सुबुङा मा खालामनो हागौ पासवर्डखौ सोलाय सोल' खालामबाय थानो हागौ नोंथाङा जि खालामदोंमोन बेखौनो दोनफिननो हागौ समाव आरो समाव बियो सोलायनो हागौ बेबायदि खालामबाय थादोंबा नोंथाङा मिथिखा नोंथांनि मबाइला हेक जाबाय स' बिदिब्ला बेबायदि गोबां जाहोन नोंथाङा नुनो हागौ गोबां साइन नुनो हागौ सिम्बल नुनो हागौ जायनिफ्राय नोंथाङा आइडिया खालामनो हागौ नोंथांनि मबाइला हेक जाबाय बबेखानि हेक जानायखौ अराय सम मिथिजोबनो हाया नोंथांमोना गोसोआव लाखि हेक जादोंबाबो नोंथाङा बेखौ मिथिजोबनो हायाबो जानो हागौ माब्लाबा हेकारा मा जायो हेक खालामखांनायनि उनाव नोंथांनिफ्राय जेबो बेबायदि दिहुननो हायिनि थाखाय मा खालामो हेकल'सो खालामो नाथाय जेबो लाब जाया स' जेबो जुदि लाब जायाबा बै हेकारफोराबो नोंथांखौ हेक खालामसेयावबो जेबो खालामनो हाया नालाय बेबायदिनो बेकार जायो नाथाय बे हेक जानायनिफ्राय जोङो माबोरै रैखा मोननो हायो माबोरै बासायनांगौ आरो हेक जानायनिफ्राय जों माबोरै गोजानाव थानो हायो बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानो नाजागोन नोंथांमोना बे बाथ्रा गोसोआव लाखि हेक खालामनायखौ बा हेक जानायखौ डिटेक्ट खालामनाया 100% पसिबल नङा नाथाय थेवब्लाबो आं नोंथांमोननो खिन्थानो नाजागोन मोननैसो बाथ्राखौ बे बाथ्राया ओरैबायदि नोंथाङा मा खालाम जुदि सासपिशियास एप्लिकेशन नोंथाङा जुदि नुदोंबा बेखौ डिलिट खालाम बेखौ आनइनस्टल खालाम आरो नोंथाङा मा रेगुलारलि पासवर्डफोरखौ चेन्ज खालामबाय था स्क्रिननियानो जा गासैबो एप्लिकेशननि पासवर्डखौनो जा नोंथाङा बेखौ चेन्ज खालामबाय था वाइफाइनि पासवर्डफोरखौ नोंथांमोना चेन्ज खालामबाय था आरो बेल' नङा एन्टि मेलवेयर सफ्टवेयर जेनुइन एन्टि मेलवेयर सफ्टवेयर नोंथाङा इनस्टल खालामनो दाबाव आरो लोगोसे नोंथांनि जि कन्टेक्ट बे कन्टेक्टआव सासपिशियास मेसेजानो जा कलानो जा बेखौ इगनर खालामनाय सेटिं खालामनानै दोनबानो जाबाय आरो लोगोसे बेल' नङा बिनि अनगायैबो नोंथांमोना मोननैसो बाथ्रानिफ्राय गोजान थानाया मोजां नोंथाङा माबा मोनसे जुदि ओरैबायदि लिंक नुदों वेबसाइट नुदों जायराव थुबा माने जायखौ नोंथाङा सासपेक्ट बायदि नांदों बबेखानि गासैबो बेबायदि एप्लिकेशनफोरखौ वेबसाइटफोरखौ मिथियालासिनो माब्लाबो थुखानो नांखाया क्लिक खालामनो नांखाया बेनिफ्राय अरायबो गोजानथा नोंथाङा बिनि A to Z मिथिनायनि उनावसो बेहाय क्लिक खालामनाया मोजां नङाबा बे मा जानो हागौ मेलवेयारबो जानो हागौ बा माबा मोनसे हेकिं एप्लिकेशनबो जानो हागौ स' बेबायदि आरो मेलिशियास एप नोंथाङा जेब्ला डाउनलड खालामबावबाय एप्लिकेशनखौ अब्लानिया बेवहाय मेलिशियास रिस्कि बेबायदि सोदोब फैनाय नुयोना मबाइलाव बेबायदि मा खालामनाय थाखायो मोनसे सेटिं खालामनाय थाखायो बेखिनि थाखाय जे बेयो सासपिशियास एप्लिकेशन स' बेबायदि फैदोंबा नोंथाङा माब्लाबा बेखौ मिथियालासिनो मा खालामनाङा डाउनलड खालामनो नाङा बेनिफ्राय अरायबो हुसियार थानाया नोंथांमोना दरकार आरो अरायबो सफ्टवेयरखौ मबाइलनि सफ्टवेयरखौ अपारेटिं सिस्टेमखौ अरायबो मा खालामनाया मोजां आपडेट खालामनाया मोजां एप्लिकेशनफोरखौबो आपडेट खालामबाय थानाया मोजां आरो लोगोसे ब्लुटुथखौ अरायबो अफ खालामना दोननाया मोजां लकेसनखौ अरायबो अफ खालामना दोननाया मोजां आरो बेल' नङा बेनि अनगायैबो जेसेबांखिनि जि माने जोंनियाव सफ्टवेरानो जा जायखियानो जाया मानो जोंनि मबाइलाव थायो बैफोरखौ आपडेट खालामबाय थानाया अरायबो दरकारखा नङाबा मा जानो हागौ नोंथांखौ हेक खालामनो हागौ आरो पासवर्डफोरखौ अरायबो चेन्ज खालामनाया मोजां आरो इउनिक टाइपनि पासवर्ड बानायनाया अरायबो दरकार नोंथांमोना सिदा सादा 1 2 3 4 5 6 बेबायदि जुदि पासवर्ड बानायोबा बेखौ ओरैनो हेक खालामनो हायो स' बेथ' लिरना होबानो जागोन ना बे पासवर्डआ स' बेबायदिबो जोङो गिनो नाङा नाथाय बै माखासे राहानि मादाव बयनिख्रुइ बेस्टआ जाहैबाय मा फेक्टरि डाटा रिसेट स' सबसे बेस्ट उपाया जाहैबाय मा हेकनिफ्राय रैखा मोननायनि सबसे बेस्ट उपाया जाबाय फेक्टरि डाटा रिसेट नोंथाङा गिबियावनो नोंथांनि माखासे इनफरमेशनफोरखौ फट' भिडिअफोरखौ बेकआप हिसाबै बबेबा जायगायाव ट्रेन्सफार खालामग्रोना लाग्रो नो डाउट बे स्ल' जागोन जिहेतु हेक जानायनि उनाव मबाइलाबो स्ल' जायो नालाय स्ल' जानायाबो मोनसे हेक जानायनि सिम्बल गोसोआव लाखि नोंथांमोना मबाइला स्ल' जानायाबो मोनसे हेक जानायनि सिम्बल नो डाउट गोबां जाहोनावबो स्ल' जायो जेरै नांनायनि बारा जुदि मा होनो बेखौ जोङो रेम होननानै बुङो रेमाव जुदि बांद्राय जुदि माखासे जमा जायोबा मा जागोन अब्लाबो स्ल' जायो नो डाउट नाथाय रेमा आबुं जानानै थायैयावबो जुदि स्ल' जादोंबा नोंथाङा मिथिखा बेयो हेक जानायनि मोनसे सिन
बेनिखायनो फेक्टरि डाटा रिसेट खालामनायनि सिगां नोंथाङा मा खालाम बेखौ ट्रान्सफार खालामग्रो गासै नोंथांनि जि इनफरमेसन दं मबाइलाव बेखौ ट्रान्सफार खालामना लाग्रो बिनि उनाव मा फेक्टरि डाटा रिसेट फुल माने रिसेट खालामनाव फुल कमप्लिटलि डिलिट खालामनाव फरमेट होननानै बुङो जों ना बे फरमेट खालामनानै हो बिनि उनाव फिन सेटिं खालाम आरो इउज खालाम अब्लानो नोंथाङा नोंथांनि मबाइलाबो स्पिड जागोन आरो लोगोसे नोंथाङा मा जागोन बै हेकिंनिफ्रायबो रैखा मोनगोन स' सम सम बेबायदि खालामबाय थानाया जोंनि थाखाय दरकार आरो नोंथांमोना बे बाथ्राखौ अरायबो गोसोआव लाखि बेंक पासवर्ड जायखिजाया बिथिंनि पासवर्डखौ नोंथांमोना माब्लाबो मबाइलाव लिरनानै दादोन एबा लिरनानै दोनोबाबो बे लिरनायनि सिस्टेमा ओरैबायदि जानांगोन जायखौ बै हेकारा माब्लाबो हमनो हाया बेबायदि जानांगोन नाथाय सबसे बेस्ट वे जाबाय मबाइलाव माब्लाबो दोननाङा नोंथांमोना बबेबा बहियाव नोंथांमोना लिरनानै दोन जेन बावगाराव बेहाय नायनो हायो स' बे जाबाय बेस्ट बुद्धियक मानसिनि खामानि जायफोरा माने सिदा सादा थोंजों लायो दानि जुगाव आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स जुग दानि जुगाव आंनि नोंथांनि मबाइल हेक खालामनाया जेबो गेदेर बाथ्रा नङा स' फ्रेन्ड्स नोंथांमोना बे ओरैनो जिरायना थानाय समाव नोंथांमोना बे इनफरमेसनखौ होबाय जे नोंथांनि मबाइला दि हेक जादों बेखौ बोरै मिथिनो हायो आरो बेनिफ्राय जों माबोरै रैखा मोननो हायो आरो सबसे बेस्ट वे मा फेक्टरि डाटा रिसेट कमप्लिटलि फरमेट बिनि उनाव सेटिं खालाम नाथाय फरमेट खालामनायनि सिगां नोंथाङा बै डाटाखौ गिबियाव ट्रान्सफार खालामना लाग्रो पेन ड्राइभआवनो जा बबेबा गुबुन मेम'रियावनो जा नङाबा गासैबो मा जागोन डिलिट जाजोबलांगोन ना अब्ला नोंथांनि जि हिस्ट्रि डिलिट जाजोबलांगोन नङा होमबा बेनिखायनो नोंथांमोना बुजिबाय बे भिडिअखौ नोंथांमोना जेसेबां शेयार खालाम नोंथांमोननि थाखाय बे मोनसे इनफरमेटिभ भिडिअ आरो नलेजेबल भिडिअ बे दरकार गासैबो मानसियानो मबाइल फन इउज खालामो लेपटप इउज खालामो दानि जुगाव बेनिखायनो बे दरकार